बिसोर जाहैबाय सोरबाया ख्रिस्टियान जाय जिसु ख्राइस्ट आरो बे संसाराव सासेल' इसोर आरो बिनिनो थान्दै जिसु ख्राइस्ट बा फिसा आरो बेखौ लानानै जि मोनसे सिस्टेमजों बिसोरो इसोर सोरजिगिरिनि सायाव फोथायनायखौ लाखिनानै जि खान्थिजों खामानि मावो बिसोरनो ख्रिस्टियान हिसाबै बिस्रा ख्रिस्टियानिटि बे सिस्टेमानो जाहैबाय ख्रिस्टियानिटि। ख्रिस्टानाव जिसु ख्राइस्टखौ लानानै नोङो बायदिसिना कमेडि मालाबा जाम्बा जाफ्लांनाय मालाबा जाफ्लांनाय मालाबा माबा खालामना होसोजानाय बिदि बिसिनि गेजेराव काहिनी दं जानो बेबायदि माबा सिनेमा नाटक खालामनो हायो जानो हाया बिसिनिया खारन बिसिना जाहैबाय सासे मानसि बिनि साननाय हनाय बेखौ लानानैसो माने फालिलांनाय बियो मोनसे धोरोम। ख्रिस्टियान धोरोमा जिसु ख्रिस्टनि सायाव बिनि जीवन बिनि सानफ्रोमबोनि जिउआव मावनाय आरो सानफ्रोमबोनि जिउआव बे जि बुंनाय बेनो ख्रिस्टियानिटि। ख्रिस्टानफोर बायदि जिसु ख्राइस्टनि उनाव बिनि फलोवार्सफ्रा फुरा जिसु ख्राइस्टनि सोमोन्दै बे गासै मुलुगावनो जिथु फोसावनो लादों बेबायदि जोंहा बर' रावबो गैयामोन। जोंहा दिक्षा होनाय नियम गैया। नों ख्रिस्टान जानांगौबा दिक्षा लाथारनांगोन नोङो। सोरबा ख्रिस्टानाव थाङोबा गिर्जा आरो बेयाव थांबा खिन्थु बे गला मानो बेयाव दिक्षा थायो दिक्षा होनाय जायो जे नों ओरै ओरै दिनैनिफ्राय ओरै जाबाय इसोरनि नों समाय लाबाय दिनैनिफ्राय नों ओरै ओरै खालामनो मोना ओरै